थारैनो नैबे मेलाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय गुबुन गुबुन इउएन एकाडेमिनिफ्राय बेवहाय बे मेलाव बाहागो लाफैदों। लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो फरायनायाथ' माने गावनो हारसिंनो टाइम टेबोल दिहुननानै फरायोमोन आरो रावनिबो थिननो आङो माने फरायामोन। गाव हारसिंनो टाइमखौ दिहुननानै फरायोमोन। आङो इयुनाव सासे मोजां इन्जिनियार जानो सानो। आङो सानसेयाव 15 आवार्स फरायोमोन आरो आङो फैबाय थानाय जा लाइमोन बिथांमोननिसिम आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जे खस्थ' खालामब्ला मोजां इयुनाव मोजां फिथाइ मोननो हायो। बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय। सफ्टवेयर इन्जिनियार जानो थांखि दङ। बेनिहाय आं 11-12 घन्टा फरायदोंमोन सानसेयाव। ओमफ्राय जोबोद नाजादोंमोन, आङो खस्थ' खालामदोंमोन। ओमफ्राय बिदिनो सार मिस मेडाममोनाबो आंखौ जोबोद नाजाहोदोंमोन। लोगोसे जेनेबा माबे फैगोन, माबे फैथारगोन, जेनेबा एसे एक्सपिरियेन्सफोरखौ खोन्थायोमोन, मादिया फैनो हागौ बेफोरखौ सार मिस मेडाममोना आंखौ खोन्थायोमोन आरोना। बेयाव फोथायनाय बहुद दङ। मानोना नाजायोब्ला गासैखौबो हाखायो। जेबो हायै सोदोब गैया। नाजायोब्लानो सासे गोरिब गुन्द्रानि न'खरनि फरायसायाबो सासे इयुनाव IASबो जानो हागौ, IPSबो जानो हागौ। बेनिखायनो आं फोथायो। फैगौ बोसोराव होनो गोनां मेट्रिक आनजादाव जाहाथे बिसोरो आंनिफ्राय बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हायो। लोगोसे आसामाव टप रेंकआव थांनो हायो, टप 1 मासियाव आवग्रिनो हायो, जाहाथे बर' हारिखौ जौगाहोनो हायो।